गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। सगायसो दिनै बोसोर गोदान बैसागनि 1 तारिख बैसागनि 1 एप्रिलनि 15 तारिख दिनैनिफ्राय उम्राव खेराइ फोरबो बैसागुआ सुरु जाबाय। गाइस जोंहा दिनै फोरबो दं, फोरबो फालिगोन बोसोर गोदाननि बयनिसिमबो हामलायनाय जासिहरबाय। नायलांबाय थादो गाइस, आं देखायजोबसै। सिगांग्रो जा फिरफिला थिखोग्रोगोन। बेयाव जोंहा सप्तायाव 10 थाखा दोननाय न'आव बेखौ होजोबनांगौ। गाव गावबागाव दालाइसा दं बेयाव। दिनै सानखौ खोन्थालाय आंनो। दिनैनि थांखिया जाहैबाय बोसोर गोदानखौ बरायनाय आरो बे गोदान बोसोरखौ बरायनानै सोरजिगिरिनि सैथो खान्थि सैथो बोसोन बादियै इयुनाव जाहाथे आलो गोजोनै जिउ खांलांनो हायो, बेनि थाखाय दिनै मिरु बाथौ धोरोमारि आफादा 1 बैसागआव बोसोर गोदान बरायनाय मोनसे फोरबो खुंफुंनाय जादों। मा फोरबो? उम्राव खेराइ फोरबो। बेनिफ्राय बे उम्राव खेराइनि गेजेरजों मिरु बाथौ धोरोमारि आफादनि सिङाव थानाय बिथ' दालाइसानि सिबियारिफ्रा लैहोर फैनानै जाहाथे बे बोसोर गोदानखौ बरायफैनो खावलायनाय जादों आरो लोगोसे बरायनायजों लोगोसे बयबो गाहामै गाहाम जिउ खांलांनो हानायनि थाखाय आर'ज गाबफैनो खावलायनाय जादों। लोगोफोर बेयाव जोंहा बोसोरारि सोरजिदान बेखौ होफैयो। गाव गावबागाव न'खराव जमा दोननाय सोरजिदानखौ बेयाव जमा लाखिगोन। एसे अपिनियन होलाय दिनैनि सानखौ। दिनैहाय जोंनि मिरु बाथौ धोरोमारि आफादनि उम्राव खेराइनि दिनैहाय 1थि सान। बे 1थि सानजों लोगोसे जों बाहाय बोसोरारि गान खालामदों आरो मोजाङै साजायनानै उम्राव खेराइया जाहाथे मोजां जालांगोन बेनि थाखायनो आं साबायखर गारि दोननायाव जेबो हेंथा सोमजिया बिनि थाखाय मोजाङै साजायनानै दोनो। दिनैनि सानखौ लानानै दिनैनि साना जाहैबाय आरो फोथारबा बैसुमुतियारि नोंथाङा नोंथांमोननि बिबानखौ जाहाथे बेखायनो बे सानखौ जोङो दिनै मिरु बाथौ धोरोमारि आफादनि जानानै जोंनि जोङो गिबियारिफ्रा गिबियावनो गारि दोननायाव जेबो हेंथा हाबाफारिफोरखौ मावफुंलांनो थाखाय जोङो आखायाव लाबाय। खावलायहरनाय जाबाय। गिबियावनो दङ जोंहा फिरफिला उरायहोनाय। बे 7:30 रिंगायाव जोङो बे फिरफिला उरायहोनाय हाबाफारिखौ मावफुंगोन। आरो बिनि गेजेरजोंनो जोङो दिनै बाहाय जोङो सारियाव नुनो मोन्दों जे गोबां जोंनि दालाइसाफोरनिफ्राय नुजाफैनो हानाय गावबागावनि काउन्टारखौ बे रोखोमैनो खालामनाय जाहैदों। दा बेवहाय गावबागाव दालाइसानिफ्राय फैनानै गावबागावनि काउन्टाराव नायनानै सोरजिदानखौ बोसोरारि सोरजिदानखौ बाहाय होनाय जागोन आरो। दा बेबायदिनो जोङो दिनै सानसे थाला हाबाफारिखौ जोङो मावफुंलांनो थाखाय आखायाव लाबाय। दा बेखिनियानो दा हाबाफारि बायदियै जोङो प्रग्रामखौ बानायखानानै लादों। हाबाफारि बायदियै जोङो सिगांग्रो आर'ज खालामगोन बे फिरफिला उरायहोनायनि उनावहाय। आरो बिनि उनाव जोङो उखैहाब जानाय दङ जोंहा 12 रिंगायाव। आरो बिनिफ्राय जोङो धोरोमारि सावरायथाय माखासे हाबाफारि लागोन। आरो बिनि गेजेरजोंनो जोङो सानजौफु एबा देरदोननाय 1 रिंगासोआवनो जोंनि हाबाफारिया जोबहैगोन। आरो बिनि गेजेरावनो जोङो दिनै हाबाफारिखौ फोजोबनाय लागोन आरो बेखिनियानोसै। एसे अपिनियन होलायदो। थारमाने जों बिथोनगिरिफोरनि बिबाना मा बेखौ रुल्सखौ मावनांगौ जादों नालाय, ओंखायनो बे फिथाखौ नागिर सोलायनाय जाबाय जोंनि बोसोरारि सोरजिदान कालेक्सन बेयावनो। दिनैनि साना मानि थाखाय फालिदों? दिनै मिरु बाथौ धोरोमारि आफाद आरो बाथौ फोथायथिजों खुंजानाय उम्राव खेराइ फोरबो माने जोंनि मिथिंगायारि गुस्लायनाय बा मिथिंगायारि बिफां लाइफां सोमखोर बिलाइ खिलिनाय बेखौ नोजोर लानानै दिनै मिरु बाथौ धोरोमारि आफादनि बोसोर गोदान, जायखौ जों बैसागु एबा उम्राव खेराइ बुङो, बिनि थाखाय मिरु बाथौ धोरोमारि आफादा उम्राव खेराइ फोरबोखौ लोब्बा लानानै दिनै 1थि आरो 2थि सान मिरुआवहाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिया जाबाय मुलुग सान्थि आरो मिथिंगा रैखाथिनि थाखाय आर'ज। बेयाव बयबो सिबियारिफ्रा फैगोन। बेखिनियानो। माने एफा लेट बिस्रालाय माने एफा लेट बोसोर गोदाननि फिरफिला दिखांनोसै।
दिनैहाय उम्राव खेराइ फोरबो सेथि साननि फुंबिलिनि जोम समाव जों बिफागिरि बिमागिरि आरो सिबियारिफोरखौ लानानै जों फिरफिला दिखोनो थाखाय साखाफारा जाबाय बे फिरफिला दिखोखांनाय लोगो लोगो जों सिबिसालियाव हाबनानै बोसोर गोदानखौ बयबो हाजार हाजार सिबियारिफ्रा सोरजिगिरिनाव आर'ज गाबगोन जों जानाय लोंनायजों खेला गेलेनो सानाखै रंजा गासैखौबो लानानैसो जों मुलुग शान्तिनि बोसोर गोदान आर'जनि हाबाफारि नोंसिना मा फरायनाय नामा स' गाइस जोंहा फिरफिला उरायहोनाय हाबाफारि जागायजेनसिगोन स' दिनै उम्राव खेराइ फोरबो बैसागनि 1 थारिख स' नायलांबाय थादों सिबियारिफोर फैगोन रोजा सिबियारिफोर दिनै जमा जागोन स' दिनै उम्राव खेराइ फोरबो जोंहा 1 थारिख बे सानखौ फालियो बोहैसारनि स' जोबजासे देखायलांबाय थादों गावनि हाबाफारिखौ दोनथ'नानै फिरफिला दङ बे मिरु बाथौ धोरोमारि आफादनि फिरफिला हिसाबै सिगां फिरफिलाखौ उरायहोगोन मिरु बाथौ धोरोमारि आफादगिरि मानगोनां अन्साय सोरां बैसुमतियारिखौ आं आफादनि जानानै खावलायनाय जाबाय दखानदार एसे उसुबिदा जादों जाय जायनि जि लामनाय दङ बिथांमोनखौ गाव गावनि जिखौ बोखारनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय गामसे हाखो जाय जायफोरा दासिमाव नैबेयाव सफैबाय बयबो मान लानाय हाबाफारियाव नुजाथिफैनो थाखाय खावलायबाय जि जायगायाव Swrjigiri